गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि चेनेलनिसिम आंनि मोजां मोननायखौ जासिग्रोबाय। नंगौ थारैनो दिनै जोंनि भारत उदांस्रि साना 75थि बोसोराव आगान सुरबाय आरो दिनैनि थारिखआव 76 जागायजेननाय दान हिसाबै आगान सुरनानै दङ। आरो लोगोसे जोङो दिनै हादरारि फिरफिला मोनफ्रोमबो जायगायाव उरायहोनायजों लोगोसे दिनै जोंबो हादरारि नोगोरारि जानायखाय नैबे रायमोना बिसिडिसि तथा रायमोना प्राइमारि रायमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि दालाइसा आफादजों जथायै जोङो दिनै नैबे मथामबिल रायमोना बाजार लांगोनायाव थानाय कमिउनिटि हल बे हलनि लांगोनायावहाय जोङो जथायै नैबे दिनैनि उदांस्रि फिरफिलाखौ उरायहोनाय जाबाय आरो बे हाबाफारिखौबो जों मावफुंनो हाबाय। बेजों लोगोसे आङो मेसेज होनो सानो जोङो बे भारत हादराव थानानैनो मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो दावगालांनो हायो आरो बे उदांस्रिखौ जोङो नोजोर बोनानै मोनफ्रोमबो जाथि हारि माहारियाबो जाहाथे गाव गावनि हारि माहारिखौ जौगालांहोनो हायो आरो फैबाय थानाय बोसोरफ्रोमबो जाहाथे जोङो बेखौ मोनसे देरहासार सान हिसाबै जोङो फालिलांबाय थानो हायो। आं बेखौ दिनैनि बे उरायहोनायजों लोगोसे मेसेजखौ बेखौनो हरनो सानो। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।